दुलाराय बर' फरायसा आफाद बर' हारिनि मोनसे सिनस्रि बिथा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे बिहोमा बेखौथ' फंनैसो रावजों बुंनानैथ' फोजोबनो हाया नाथाय जोङो बेखौनो मोनथिनो नांगोन बा जोङो रोखा जानांगोन जे बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि मोनसे आफाद रायजो राजानि बियो जेंना जेथो हारिनि जेंना जेथो बेखौ लानानै हाबा मावगासिनो दं जोनोमनिफ्रायनो थांनाय इं 1963 मायथाइनि 15 फेब्रुवारिनिफ्राय जोनोमनि उननिफ्रायनो बर' हारिनि रैखाथि मोननो थाखाय जिउखौहाय खामानि मावगासिनो दं मावलांबाय थानांगोन मावगासिनोबो दङ बाथ्रा बे दिनैहाय जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बावहाय 30थि बोसोरसालि जथुम्माजों लोगोसे सिमेन्ट डक्टर दुलाराय बर' फरायसा आफादनि 34थि बोसोरसालि जथुम्मा जुथाइ खुंनाय जादों समफंनि बावहाय मोनसे रंगमन्च बावहाय सानैनि हाबाफारिजों बे जथुम्माखौ खुंनाय जादों बावहाय गुबैयैहाय आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लिंहरदोंमोन आङो आंनि मावनो गोनां खामानिखौ मावबाय माखासे बिबुंथि लाखिबाय बेनि उनावनो जोंनि रायजो सभानि MP मानगोनां बिथां रोनगोरा नार्जारियाबो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखिलांबाय दा नैबे समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया गाहाय आलासि महरै नुजाफैदों बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दं आरो जोंनि बिटिआर एकर्डनि जाफुङै जोंनि माखासे दफाफ्रा मावफुंजानाय मावफुंजायैफोरनि सायाव बिथाङा बिबुंथि लाखिदों बर' हारिनि राव थुनलाइनि बाथ्रा सोलोंथाइनि बाथ्रा जोंनि फोरोंगिरिनि जेंना फरायसाफोरनि जेंना स्कुलनि फरायसालिफोरनि जेंनानि सायाव बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दं दा आंनो बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो थांनाय समफोरखौ गोसोखांनो फैयोब्ला दा दिनैनि बे समाव दिनैनि बे थासारियाव जोंनि मावनो लानाय खामानिफ्रा दाबोथ' आद्रा जानानै दङ होननानै जों बुंनांगोन मानोना जों नाजालायगासिनो दङब्लाबो दाबो जोङो जोंनि गोरोबथानि जि दफाफोर दंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा दाबो मावफुंजायाखै माखासे मावफुंजादोंब्लाबो गोबांथार गोनां दफाफ्रा मावफुंजायाखै बाथ्राखौ बेखौ बुंनांगोन जोङो बर' कसारि अनसाइ गाव हायुं खुंथाय मोनफैबाय बिटिआर गोरोबथानि दारै बेनि गामिया दाबो फोसावजायाखै आरो बियाब दानो हायाखै बिसायख'थि गेलेनो हायाखै रां बावजाखौ बाहायोमोन आंनि बिबुंथियाव बेखौबो बुंगोन जे जोङो 13 कौटि 50 लाख रां मोनो बे 13 कौटि 50 लाख रांखौ जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफाङाव जोंनि रियां बिदा फंबायफोरजों जोङो रानलायनांगौ जायनि जाहोनाव जोङो लुबैनाय बायदि साननाय बायदि खामानि मावनो हायाखै बेखौ जों सिमान जायोबा जों बुंनो गोनां जायो दा फैगासिनो थानाय आसाम एसेम्बलिनि जि मोनसे जथुम्मा जागोन फेब्रुवारि दानावहाय बावहाय रां बावजानि बारायनायखौ जों लुबैदों आरो बे आसाम एसेम्बलि जथुम्मानि सिगां जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि मोनसे गामि फोसावनायनि हाबाफारि नांथानानै दङ बेखौ फोसावनांगौ गोनां जायोबा बेखौ खोन्दो हिसाबै माने फेस वाइसआव गोदोबो सरकारा बाथ्रा होखादोंमोन सरकारा जोंनो बुंखादोंमोन बेखौ फेस वाइसआव जोङो खामानिखौ मावलांसै माने फोसावलाङो जेराव जेंना गैला जेरैहाय मिसिं अट'नमास काउन्सिलाव जा जेंना गैला मिसिं अट'नमास काउन्सिला जोंनि बर' गामिफोरखौ बिसोरो हगारनानै होबाय बेनि उनावहाय टुनवालजों जेंना गैला बेनि उनाव देवरिजों जा जेंना गैला दा माखासे जेंना गैयै जेरै धुबुरीयाव जोंहा जेंना गैया बङाइगावआव जोंहा जेंना गैया नलबारि बरपेटायाव जेंना गैया जोंहा आरो कामरुपआव गैया जोंहा दरंआव जेंना गैया जोंहा आरो गलाघाटआव जोंहा जेंना गैया डिब्रुगड़ शिबसागराव जोंहा दा जेंना गैला आरो लखिमपुराव जोंहा धेमाजियाव जेंना गैला दा जेंना गैयै जाय ओनसोलफोर बा जिल्लाफ्राव जोंनि बर' सुबुंफोरनि गामिफोर दंमोन बिटिसिनि बायदियाव बेखौ फेस वाइसआव सरकारा जोंनो गामिखौ फोसावनानै होनांसिगौ आरो जोंनि रां बावजाया फैगौ फेब्रुवारि दाननि जि मोनसे बिसायख'थि माने आसाम एसेम्बलियाव जमा जागोन बावहाय रां बावजाखौ जोङो गोबां बारायनानै होनायखौ जों लुबैथारगोन आरो बेखौ खालामना होआबा जोंनि रायजो राजा दुखु मोननानै दङ रायजो राजा दुखु मोनदों मानोना बोसोरब्रै बारलांबाय बोसोरबा जासिगोन 2025 मायथाइनि 27 जानुवारियाव बोसोरबाया आबुं जासिगोन बे एफा गोलाव समाव सरकारा जे मावनो आखायाव लायो आरो मावफुंजोबाखै हमथा खालामबाय थादों
बेफोरो जोंनि इयुननि थाखाय बा सरकारनि थाखायबो इयुनाव बे गाहाम जानाय नङा होननानै जोङो बुंनो लुबैगोन। ओंखायनो जों खावलायगोन मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथां गिबि मन्थ्रिखौ जे जोंनि बर' कालसार कमिसननि जि मोनसे गामि फोसावनो गोनां बियाब दानो गोनां आरो जोंनि नांबावनायखौ बानायनो गोनांखौ बे हाबाखौ मावफुंनानै होथारनांगोन। मानोना बिथांनि दारैनो बुंनो थाङोबा आरो आसाम आयेन आफादनि मानगोनां बिश्व दैमारि बिथां बे सानैनि दारैनो मोगथां महर मोनफैनाया जाफुंसार जाथारदों होनोबा बांद्राय बुंनाय जाया। दा बिथाङा जेराव गावनो बर' कालसार वेलफेयार प्रम'शन काउन्सिल दादों बुंनो थाङोबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दारै जाफुंदों। बे बिथाङा जोंनि बर' कालसार काउन्सिलखौ नाया सोर नायगोन। आरो बिथाङानो जोंनि गारजेन, जोंनि रायजोनि गारजेन। आरो बिथाङानो जोंनि जेंना जेथोफोरखौ नायाबा जोंनि आंखालफोरखौ नायाबा सुफुंनानै होगोन। ओंखायनो जों खावलायगोन दिनैनि नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों बेखौ खावलायहरनो लुबैदों बिथांखौ बिथाङा डक्टर हिमन्त शर्मा बिथाङा जोंनि जेंना जेथो नांथानायफोरखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ। बियो फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानो गोनां जि मोनसे आसाम एसेमब्लिनि जथुम्मा जागोन बिदि फोसावना होनांगौ होननानै जोङो खावलायहरो गोख्रों बिथांखौ।